हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय फर्म फिलआप खालामनाय नटिस होबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि दा फाइनालि खालामनो हासिगोन टिडिसि सेकेन्ड सेमिस्टार आरो फर्थ सेमिस्टार रेगुलार आरो एरियार जागोन फर्म साबमिट खालामनाया दा बेखायनो गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल नटिफिकेसन डाइरेक्ट नायखानोसै स' नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बेबायदि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन दा जों थांसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै मारै खालाममारनांगौ दायो आङो डाउनलड खालामखाबाय नोंथांमोनाबो डाउनलड खालामनो हागोन डिसक्रिपसननिफ्राय दा बे नटिसआ लेटेस्ट फैदों नोंथांमोना नायनो हागोन दा बेयाव दङ नै दा बे जाबाय फार्स्टनिया नटिफिकेसना फर्थ सेमिस्टार रेगुलारनि बिए बिएससि बिकम बि फाइन आर्ट्स आरो बि मिउजिक दङ फर्म फिलआप खालामनाया जागायबाय 12 आगष्टनिफ्राय आरो लास्ट डेटआ उइदाउट फाइन आरो बियो 17 आगष्ट आरो जाय नोंथांमोना बिनि उनाव खालामो 19 सिम खालामोबा लेट फाइन नांगोन बेखौ होखाबाय थ' नोंथांमोना बुजिदों बेनिफ्राय थांसै दानिया डिटेल्सनि फिसखौ दा जायफोर माने रेगुलार अनार्स थ' नोंथांमोना 712 नांगोन आरो बेनो जाबाय एफिलिएटेडनि आरो नन एफिलिएटेडआ जाहैबाय 936 बेनिफ्राय रेगुलार जेनेरेला जाहैबाय एफिलिएटेडआ 632 आरो ननआ जाहैबाय 856 थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों बेनिफ्राय लेट फाइना 200 नांगौनो बेनिफ्राय सेन्टार फिसनि 250 थ' बेखौ प्रेक्टिकेल एग्जामखौ डिसाइड खालामगोन कलेज लेभेलाव उनावहाय बेनिफ्राय सफ्ट कपि होनना बुंदों दा सफ्ट कपिखौ सेयार खालामगोन कलेजआ बेनिफ्राय नोंथांमोननो होनाय जागोन बेखौ नोंथांमोना लानानै फर्म फिलआप खालामनो हागोन आरो दा लोगोफोर नाम्बार 4आव बुंबावदों आरो बेखौ माखासे कलेज लेभेलनि दायथ' होनाय जादों आरो बे सफ्ट कपि हार्ड कपिखौ कलेजआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनो हैनांगोन 23 आगष्टनि सिगांनो दा बे जाबाय कलेजनि दायथ' दा नाम्बार 5आ बुंदों कलेजआ भेरिफाइड खालामनांगौनो रेजिस्ट्रेसन नाम्बार दङना गैया आरो जायफोरा माने रेजिस्ट्रेसन नाम्बार गैया नोंथांमोना फाइनाल्स एग्जामखौ होनो हानाय नङा होननानै बेयाव रोखा रोखा लिरनायखौ नुनो मोन्दों दा बेखायनो रेजिस्ट्रेसन नाम्बारा नांथारगोन थ' नोंथांमोना बेखौ होनो दाबाव दा बेनिफ्राय थांसै नेक्स्टआव आरो दंबावो नैबे जाबाय माखासे बेक साबजेक्टनि एरियारनि थ' बे जाबाय नै दा बेयाव बुंदों बेबो जाबाय सेकेन्ड आरो फर्थ सेमिस्टार एरियारनि जायफोरा सेम बिए बिएससि बिकम आरो बि फाइन आर्ट्स आरो बि मिउजिक दङना नोंथांमोननि गासिबो डेट एखेयानो फर्म साबमिसन खालामनायनिया बेनिफ्राय फिसआ एसे आलादा जागोन दा सेकेन्ड सेमिस्टारनि फिसआ दङ बेनो जाबाय एरियार दा जायफोरा अनार्स दङमोन आरो बोथ साइड बियो एफिलिएटेड आरो नन एफिलिएटेड 856 जागोन फिसआ बेनिफ्राय जेनेरेला लोगोफोर बे जाबाय आरोबाव एरियानि बेबो थ' नोंथांमोना 776 होनांगोन आरो फर्थ सेमिस्टारनिया नायदो लोगोफोर 936 856 दङ दा गासैबो एखे प्रसेसा नोंथांमोना रेजिस्ट्रेसन नाम्बारा थाथारनांगोन अब्लासो फाइनाल साबमिटखौ होनो हागोन आरो दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना खालामदो थाबैनो खालामना लादो जाहाथे माने लेट फाइन नाङै बायदि स' लोगोफोर नोंथांमोना मोजां खालामबानो जाबाय बेनो जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि टिडिसि सेकेन्ड आरो फर्थ सेमिस्टारनि दा लोगोफोर एरियार आरो नोंथांमोना रेगुलार नुनो मोन्दों मोननैनि फैखाबाय थ' नोंथांमोना मोजां फर्म फिलआप खालामनानै एग्जामखौ होदो बेनिफ्राय एग्जामा अनलाइन जागोन ना अफलाइन जागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन जुदि बोथोरा मोजांब्ला अफलाइन जागोन जुदि बोथोरा गाज्रिब्ला अनलाइनानो जागोन स' लोगोफोर बेयावनो दोनथ'बाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आपडेटखौ